Hello everyone, welcome to this my video. Ini video nonton aku berkhobor na jabai. Dini jengna Bolo University shortcut communication dengar na. Maya hai PG, MPhil, PhD pun jadengan. Dini jengni UG ni, BEd ni, ada diploma pun dengar na. Dah hai dekain sih. Jeng be peklamar na. Untuk sendakai. Biar ada ekstra dengo. दा जों कनभकेसन थाखाय रेडि आरोना जोंना कनभकेसन नट फ्रि आरो बानायनासो लादों जों माबाजों मा होनोमोनलाय आर्ट पेपारजों र' नोंथांमोननो बानायग्राखौ खिन्थिनो आङो नाय बिथाङा बानायदों बे टुपिखौ बिराद मोजां बानायदों आरोना थेंक इउ अके दा नै बिथांमोना गाननानै रेडि आरोना कनभकेसन थाखाय वाह दा जोङो रेडि जाबाय आरोना कनभकेसन थाखाय ड्रेस गाननानै आंनावथ' डेन्जार जायो सुपारमेन नै हा मोनलायो बिराद गोबावनो बिथांखौ लोगो मोनदों आरोना इउएननि लोगो मोनदों आरोना फार्स्ट आरो सेकेन्ड इयाराव इउएनआव फरायनाय आयौ हामालै दा नोंथाङा बोरै मोनदों मोजां मोनदों बयसमथ' लोगो मोननानै जेन्टलमेन दा जों नै रेडि जाना थांगासिनो आरोना समाव आंहाथ' हानां जालायो बुन्दु नोंथाङा बोरै मोनदों बिराद गोजोननाय मोनदों नाथाय फारसेन्टआ नायथाव जाया फारसेन्टखौ रोखा खोन्थाना होबा लासैसो जागोन ना लासै जागोन फर्म मेडेल लानो गोसोमोन सिमाङैनो थालांसिगोन नोंसोरबो आं बायदि रेग्रेट जागोन देनांहाय मोजां फरायखा गल्ड मेडेलिस्ट मोनगोन गल्डआबो फुरा पियर गल्डनो लान्च पेकेज जायसै आरो जोङो लान्च पेकेज जायसै बेयाव दे फट' ला दा जोङो अड'द्रामा हल सिङाव थांसै कनभकेसनाव थ' लेट्स गो हाउसफुल yes हाउसफुल जाबाय होमबा toppers from 2019 batch. हाउसफुल जाबाय आरोना माने गाहायनि जायगा सिदा गैलाना जों दा गोजौ साननो नागिरदों हाउसफुल जानायखाय बै टपार गोजा आरोना टपार बै थिन टपार जिरायग्रा Helena Brahma, BSc. Class from Diet Barbeta. With this 2020 batch is over. Debojit Basumatari from Salbari College. Very good afternoon. On behalf of the organizing committee. Service Basumatari, Pretty Brahmo, please come on the dais.
Next is Selvis Bosumatarí from Arunachal. Next to him is Preeti Bromo, Boromata. Next to her is Pronita Boro, Anandalam Burwa Academy. Devoshit Bosumatarí. I'm putting next list. Nizam Bosumatarí, Bilina Bromo, Geremsa Bosumatarí, Debsum Bosumatarí, Zumi Nazari, Zobin Rai, Sagar Deimari, Jyotika Bromo. Please come forward. Orang sih. Now I'm coming the name of 2020 batch. Finally bear nah, thanks bye bye.